प्रमिला बायदिया देरहासारमोन बायदिया हाग्रामानि हिन्जावा हाग्रा गोदान दाननानै बायदिसिना बिफां लाइफां फोजोबस्रांनानै बायदिसिना मावगासिनो दङ। बे साधारन रायजो राजायाथ' निस्सय मावखागोन। जोङो लेखा गोरों मानसिफ्रानो एडमिनिस्ट्रेटर हिसाबै रुलार हिसाबै 17 बोसोर खालामबोनाय मानसिफ्रानो जुदि हाग्राखौ दानफायबोयोब्ला देरहासारनि नामाव दाबो मोनथाम जायगाया माने प्रप'ज रिजार्भ फरेस्टआवहाय टि गार्डेन दङ। बेखौ जों एरफुनो थांगासिनो दङ। निउ इनक्रचमेन्ट जों बेखौ कमप्रमाइज खालामनो हाया आरो निउ इनक्रचमेन्टआवहाय सोरबाया मन्दिरखौ गिर्जाखौ मस्जिदखौ दाहाल हिसाबै बाहायनानै हाग्रायाव रायजो जानो थांखि लादोंबा बेखौबो जोङो मानिया। जों खुनु मस्जिद गिर्जा मन्दिरखौ गिनानै जोंनि हाखौ बासायनायनिफ्राय जोङो मालाबाबो फासया। मानोना हाग्राखौ रैखा होनो हायोबासो जोंनि हारिफोरखौ जों रैखा होनो हागोन। 1971 समसिमनिफ्राय बा बिनि सिगांनिफ्राय आसामाव खुनु मोनसे हाग्रानि सायाव एसेबां कनसियासलि स्टाडि खालामग्रा सानग्रा मानसिफोर गैयामोन। इभेन बर' कमिउनिटिया मोनसे जायगानिफ्राय मोनसे जायगासिम जायखौ जोङो जुम काल्टिभेसन होननानै बुङो। जुम काल्टिभेसन सिस्टेमखौ बर'फ्रा मानिबाय थायो। दाबो दिनैनि दिनावबो जोंनि मानसिफ्रा दाबसे हाग्राखौ दानखांनायनि उनाव गुबुन दाबसे हाग्राखौ दाननायनि थाखाय परिकल्पना लाबाय थायो। थारमाने थाथेरनानै थाग्रा मोनसे जाथि नङा। खिन्थु दिनैनि दिनाव जों सोलोंनांसिगोन मोनसे हारिया गोख्रों मैखोम मोनसे हारि हिसाबै मुलुगाव सिनायथिनोबा कम्पिटिटिभलि जुदि आवगायलांनोबा लेखा गोरों जानांगोन। लेखा गोरों जानोब्ला जोङो मोनसे जायगायाव थाथाबनांगोन। बेखौ दिनै जों सोलोंनो थांगासिनो दं। ओंखायनो एप्रिसियेट खालामो आरो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जोंनि सरकारा मोनसे बेखौ फोसावबाय दंखायो। खुनु निउ इनक्रचमेन्ट जों बेखौ कमप्रमाइज खालामनो हाया आरो निउ इनक्रचमेन्टआवहाय सोरबाया मन्दिरखौ गिर्जाखौ मस्जिदखौ दाहाल हिसाबै बाहायनानै हाग्रायाव रायजो जानो थांखि लादोंबा बेखौबो जोङो मानिया। जों खुनु मस्जिद गिर्जा मन्दिरखौ गिनानै जोंनि हाखौ बासायनायनिफ्राय जोङो मालाबाबो फासया। मानोना हाग्राखौ रैखा होनो हायोबासो जोंनि हारिफोरखौ जों रैखा होनो हागोन। जों बावैसो मोनसे तथ्य नागिरनानै बुंबाय बर्न अफ दि वाइल्ड लाइफनि सेन्सारखौ नागिरदोंमोन जों। बेहाय बुंबाय जे धनस्रि प्रजेक्टनि जिहेतु आन्दार बेयाव गोग्लैयो, खिन्थु बिथांमोना जोंनियाव गोग्लैया होननानै बाक्सायाव हगारदोंमोन। मसलपुरावबो जों नागिरहैनानै बिथांमोना खिन्थु जों नुबाय उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बे बर्न अफ दि वाइल्ड लाइफनि जिखुनु 400 हेक्टर बिगानि जिथु क्राइम बे बिथांमोना माने बुस्थुआ ओरैबायदि दा हमनानै ला जोंना क'क्राझार जिल्ला जाबाय, चिरां जिल्ला जाबाय। क'क्राझार जिल्ला चिरां जिल्लाया मोननैबो मोनसे फरेस्ट रिजार्भनि सिङावनो दङ। जेरै चिरां रिजार्भ फरेस्ट। दा बे चिरां रिजार्भ फरेस्टनि सिङावनो क'क्राझाराबो दङ। गतिके बर्नदि वाइल्ड लाइफ सेन्सुरिनि जा जथाय हा, बे जथाय हाया मोनसे समाव उदालगुरियाव दंमोन ना बाक्सायाव दंमोन, दिस इज नट ए मेटार। इट इज नट दा इस्यु। इस्युआ जादों जोंनि हाया माबे स्टेटासाव दङ बेखौसो जों स्टाडि खालामनांगौ। गतिके दा मानसिफ्रा इलेक्सन जागोन मागोन होननानै दावराव जादों। आसाम गभर्नमेन्टआ मोनसे पलिसि खालामदों प्रप'ज रिजार्भ फरेस्टखौ, जाय प्रप'ज रिजार्भ फरेस्टआव जोंना नैबे बिनानावा न' लुनानै हा लानो हाया, आं थांनानै हाग्रा सिफायहैनो हाया। बेफोरबायदि जायगायाव दिनै जोंनि गोबां मानसिफ्रा इभेन प्रमिला बायदिया देरहासारमोन बायदिया हाग्रामानि हिन्जावा हाग्रा गोदान दाननानै बायदिसिना बिफां लाइफां फोजोबस्रांनानै बायदिसिना मावगासिनो दङ। बे साधारन रायजो राजायाथ' निस्सय मावखागोन। जोङो लेखा गोरों मानसिफ्रानो एडमिनिस्ट्रेटर हिसाबै रुलार हिसाबै 17 बोसोर खालामबोनाय मानसिफ्रानो जुदि हाग्राखौ दानफायबोयोब्ला देरहासारनि नामाव दाबो मोनथाम जायगाया माने प्रप'ज रिजार्भ फरेस्टआवहाय टि गार्डेन दङ। बेखौ जों एरफुनो थांगासिनो दङ। खिन्थु प्रप'ज रिजार्भ फरेस्टआव माने गोबाव समनिफ्रायनो जुदि रायजोफ्रा थाबोदोंबा रायजो जाबोदोंबा बै प्रप'ज रिजार्भ फरेस्टआवहाय जेराव मानसिया न' लुनो मोना, बेखौ जोङो गोदान आयेननि गेजेरजों बिथांमोननो बे हाखौ होनानै जि जायगायाव इनक्रच